लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो बे आंनि गोदान ब्लगाव फरायग्रोनाय जालायबाय आरोना माने बे ब्लगा आंनि नङामोन आरोना बेयो एक्सुवेलि आंनि फंबायनिसो आरोना स्कुल ट्रिपाव थांनाय माने बियो मबाइल लानानै भिडिअखौ लाबोदोंमोन आरोना माने इउटुब आगारना होदो आरोना बाट इनि भिडिअ लानाय माखासे जायासै आरोना फार्स्टनिफ्राय गैया थेवबो लोगोफोरखौ नायलांनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय आरोना माने बिसोरो मानास लाचित एमइ स्कुल मानास एरियानिफ्राय थांदोंमोन आरोना सानरुप होननाय जायगायाव स्कुलनि ट्रिपमोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना माबायदि जायगाफ्रा देनां नोंसोरबो बेरायबाथाय नुगोन आरोना थ' लोगोफोरथ' नायफालांबाय थानोसै बिदिब्ला जानो थांदों नै जानो लागा बङाइगाव गाइस बबाव थांनो नागिरदों दा गाइस ओइ जों जानो थांदों नै अमा बेदर फवासे एकदम इयाव आरो नै आरोबाव हाय गाइस ओमफ्राय साना भाजा दङ नैहाय माथो थारमाने सेरेबजों लोङो आरो नै गोजासो गोजा लाबोद' फट मा लाबोदोलाय खानसेया जै होनब्रा जै एक्सुवेलि लोगोफोर बेयो बार्थडे नङा आरोना बिसोरनि लोगोफोर गोजा केक जादोंमोन आरोना लोगोफोर बिसोरो माने नैबेयावनो बे जायगायावनो माने बिसोरो पिकनिकखौ जादों आरोना माने ओंखामखौ बेयावनो संदो नाथाय बिसोरनि मेन जायगा थांनाया माबायावसो आरोना मा होनो सानरुप जंगलावसो थांगोन आरोना बिसोरो बेनिफ्राय माने बेयाव बिसोरो ओंखाम संगोन आरोना ओमफ्राय बिसोरो बेनिफ्रायसो बेलेग जायगायाव बेरायनो थांबावगोन आरोना कलेज थांमा थांसो बिसोरो बेनिफ्राय माने गेट पास खालामनानै थांसिगोन आरोना बिसोरो बेयाव गासिबो लाइन जाना थाबायदों माने बेयाव India Gate coming soon. India Gate down to the coming soon and Sanroof Jingle nama. Sanroof Jingle. Camera man ini recording namanya. Ini dah. Right, dah Sanroof Jingle. Dia bukan istilah boleh Sanroof Jingle. Kita ada apa sama sama. Mobilan charge hilang ya bang. Tama buksaw ng bro siya ba? Ay no pala. Nika. Pinaw. गाइस जायगाया बेनो आरोना बिसोरना नै माने पाहार गोजौआवसो आरोना पाहार गोजौ माने मोनसे लकेसन जायगा दं आरोना सानरुप जंगल होननाय बेयाव बेनो आरोना बिसोरनि जायगाया नै बेनो बिसोरो माने भिडिअखौ बारा मोजां लायाखै बाट आं जरायसो बहुद खस्थ' खालामनासो होबाय आरोना